आरोबाव मा सोलिबावदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव? थांनाय माखासे साननि सिगां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलरनि जाख्लनाय गेना खान्थि खालामनायखौ लानानै गोख्रों खुद्रिसानाय जादोंमोन। नाथाय आरोबाव गुलाय गुजाय थासारिखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मानो नुनो मोनबावदों? थारैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 6थि सेमिस्टारनि रिजाल्टखौ फरायसाफोरनो होनो हायैनि जाहोना मा? फरायसाफोरनि गोनांथार समाव रिजाल्टखौ मानो होनो हायाखै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया? एबसु आरो फरायसाफोरनि गले गले खावलायसेयावबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 6थि सेमिस्टारनि रिजाल्टखौ मानो लाथुमनानै दोनखो? जायनि जाहोनाव फरायसाफोरा गुबुन बिथिङाव जानगारनानै थानांनाय जेंनाखौ लानानै दायो दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोरैनो सिरियास। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रिजाल्ट होनो हायैखौ लानानै दिनै मिरु एबसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों माबायदि सांग्रांथि होदों? आबुं बाथ्राखौ खोनासंदो। खुलुमबाय। जों मोनसे गोनां खौरांखौ लानानै दिनै जोङो हरखाबै जोङो प्रेस मिडियायाव जों फैदों। बाथ्राया जाहैबाय जोबोद सिरियास। बड'लेण्ड इउनिभारसिटि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बिथांमोना डिग्री 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ दाबो होआखै, जायनि थाखाय गोबां फरायसाफोरा एडमिसननि बेलायाव गोबां गाज्रि थासारिजों मोगा मोगि जादों। गोबां स्टुडेन्टआनो बाहेराव जायफोर मोजां स्टुडेन्टफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव थानाय कलेजनि जायफोर मोजां फरायसाफोर गुबुन गुबुन इउनिभारसिटि बिथांमोना एडमिसन लाहैनो सानदोंमोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिया डिग्री 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ होयैनि थाखायनो गोबां फरायसाफोरा गोबां इउनिभारसिटियाव एडमिसन लानायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानो गोनां जादों। आरो बे रिजाल्ट होयैखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एग्जामिनेसन कन्ट्रलार, डिपुटि एग्जामिनेसन कन्ट्रलार बिथांखौ जों गोबां खेब जों बिथांमोनखौ जोङो लोगो हमनानै सावरायदों। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि डिग्रीनि 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ थाबैनो होनांगौ होननानै। आरो बिथांमोना जोंनि गले गले खावलायनायाव दायो बिथांमोना रिजाल्टखौ होनो थाखाय साखाफारा जादों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 15 आगस्टनि आगोलावनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ जोङो होनो थाखाय बिथांमोनखौ खावलायहरदों। जों बिथांमोनखौ जेब्ला लोगो हमो, कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन, डिपुटि कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन बिथांमोना जोंनो फोरमायदों जे जोंनि मोनब्रै जिल्लायाव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि बे मोनब्रै जिल्लायाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोन 14 जन दङ। बे जुननि रिजाल्टखौ बिथांमोना जुननिफ्राय थाब बड'लेण्ड इउनिभारसिटिसिम हरनो हायैनि थाखायनो बिथांमोननि रिजाल्ट होनायाव गोबाव जादों होननानै बिथांमोना जों फोरमायदों। ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभारसिटिया 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ होनो हायैयाव जोङो जोबोद सिरियास। आरो बे जाथायखौ लानानै जोङो गोथौ दुखु फोरमायदों। बेखायनो जों थाबैनो खावलायदों 15 आगस्टनि आगोलावनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया डिग्री सेमिस्टारनि 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ जों होनो थाखाय जों खावलायदों। जोंनाव गोबां स्टुडेन्टफोरा जोंनाव फन हरदों, जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो नारसिनहरदों। जोंनाव एग्जाम्पल दङ। मैयासो जालांनाय कटन इउनिभारसिटियाव टंलानि 2 फरायसा, मोजां फरायसा, सासेया जाहैबाय जोंसार नार्जारि इंलिश डिपार्टमेन्टनि आरो सासेया जाहैबाय जोंमासा नार्जारि टंला कलेजनि इंलिश डिपार्टमेन्टनि आरो सासेया जाहैबाय बिरगोस्रि बर' इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि। बिथांमोना कटन इउनिभारसिटियाव एप्लाइ खालामदोंमोन आरो बिथांमोना एन्ट्रेन्स 6 सेमिस्टारनि रिजाल्ट होयैनि थाखाय बिथांमोना मैया एडमिसननिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। आरो बिथांमोना एग्जाम्पलल'सो होदों। गोबां हाजार फरायसाया बाहेरायाव फरायनो थाखाय गोरों फरायसाफोरा बाहेरायाव फरायनो थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन। एन्ट्रेन्सआवबो बिथांमोना क्वालिफाइ जादों, नाथाय 6 सेमिस्टारनि रिजाल्ट होयैनि थाखायनो बिथांमोना एडमिसननिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ थाबैनो 15 आगस्टनि आगोलाव होनानै जोंनि मोजां फरायसाफोरखौ बिथांमोननि जिउ दानायाव, बिथांमोननि इयुननि जिउ दानायाव, बिथांमोनखौ साफा सुबुं सम्पद दानायाव हेल्प होनो थाखाय, मदद होनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायहरबाय। जों जेब्ला कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन ओमफ्राय डिपुटि कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि
रिजाल्ट होयिखौ लानानै जोङो खनले जों लोगो हमदों। बिथांमोना मोनसे बाथ्राखौल' जोंनो फोरमायो जे जोंहा 14टा जुन दङ। बे 14टा जुननि जायफोरखौ बिथांमोना रिजाल्टनि थाखाय बिथांमोनखौ मार्क्सखौ एन्ट्रि खालामनो थाखाय बिथांमोनखौ दायित्व होयो। बै बिथां जुननिफ्राय मार्क्सखौ मोनहैनो थाखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया 6 सेमिस्टारनिखौ रिजाल्टखौ होनो हायाखै होननानै जोंनिसिम कन्ट्रलार एग्जामिनेसन डिपुटि कन्ट्रलार एग्जामिनेसन बिथांमोना खावलायदों। आरोबाव जों मिथिना मोन्दों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव गोग्लैनाय जायफोर एफिलिएसन कलेज दङ बिथांमोननि सामार भेकेसना 10 आगष्टसिम होनदों आरोखि। आरो बिनि थाखायनो गोबां जायफोर दायित्व गोनां माने बेवहाय प्रफेसारफोर दङ बिथांमोना लिभआव थांदों, सोरबा भेकेसनाव थांदों जानो हागौ। बेफोरनि थाखायनो रिजाल्टआ लेट जादों बेखौ जोंनि कन्ट्रलार एग्जामिनेसना जोंनो फोरमायदों। नाथाय फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव गोबां मोजां फरायसाफोर दङ आरो साफ्रोमबो मोजां फरायसाफ्रा गावनि जिउ दानो थाखाय बिथांमोना अरायबो सांग्रां। आरो बै मोजां फरायसाफोरखौ साफा सुबुं सम्पद जानायाव, साफा मोजां फरायसा जानायाव जेन बड'लेण्ड इउनिभारसिटिया फैबाय थानाय समाव बिथांमोना सम मथे बिथांमोना रिजाल्टखौ होनांगौ, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रोङै दाबि दैखांहरनाय जाबाय। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।